खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयबो फरायनाय बावनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दं आरो आंबो मोजाङैनो दङ। नै आं दा थांनो ओंखारदों लोगोफोर क'क्राझार टाउनावहाय। आङो सिगांनि ब्लगावहाय देखायदोंमोन ना सना बानायनाय, आंना दा बेनो जाबाय। कल खालामनानै लेंहरबाय लांफैनो थाखाय। आं दा बेखौनो लायनो ओंखारदों। नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो। ओमफ्राय आं थांनाय मानायफोरखौ भिडिअ लानो हायाबो जानो हागौ लोगोफोर, बिराद डिस्टार्ब जायोना गारि सालायनायाव। बेखायनो नोंथांमोना सिगांनि ब्लगफोरखौ नायाखैबा नायहैनो हागोन चेक खालायनानै। थौदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालायलांनोसै। फाइनालि लोगोफोर मोनबाय। नै सनाफोर, आंना बेनो सना गोदाना। नायनानै लादो। नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै कमेन्ट्स खालायहरदो। आंथ' बिराद मोजां मोनदों आरोना लोगोफोर। आंनाहाय बियो गोदान बानायहोथारनाय जाहैबाय आरोना, एकदम निउ बानायहोनाय जाबाय, रेडिमेड नङा। ओमफ्राय खमैबो बियो 10 दिनजों सफैदों खोमा। ओमफ्राय आंनि नै भिडिअ हगारनाया बिराद लेट जाबाय आरोना। ओमफ्राय नै दा फिसाजोआबो फाइल गानोनो, ओमफ्राय दा आङो फुराना फाइलखौ होनानै गोदान बानायहोनोसै फिसाजोनोबो। ओमफ्राय फिसाजोआबो गाननो लुगैबाय खोमा, ओमफ्राय नेगासिनो खेबसेनो लांखासै बानायहोनानै फिसाजोनिखौ। ओमफ्राय चेन्जल' खालायखानांगौ नालाय, एसेल' गिदिर सोलायनानै लांगोन नालाय। ओमफ्राय नै आं दा गाननो बिराद एक्साइटेड जाबाय, गाननानै देखायनोसै आं र' नोंथांमोननो। ओमफ्राय नै लोगोफोर नायदो, आं गानबाय माबायदि नुखो। ओमफ्राय मानसियाथ' महर गैखाया, अबायथो बिराद समायना नुयोना लोगोफोर। नायदो नै माबायदि नुखो, नोंथांमोना खिथाहरदो। ओमफ्राय नै फिसाजोनियाबो मोनबाय जाबाय। ओमफ्रायहाय नै दाना जोङो फैलायबाय पार्लारावहाय। ओमफ्राय आङो एसे मुस्कुर फुजालांसै आरोना। बिराद गोबाव जाबाय फुजायैया, खमैबो मास मोनसे जाबाय खोमा। ओमफ्राय बे आं दा पार्लार थांनाया लोगोफोर बाजारनि अपोजिट साइडआवहाय। सोरबाफोर फैनो गोसोबा फैनो हागोन बे आब'नाव। ओमफ्राय आं बिदिनो बिराद बायदिसिना सानगासिनो दंमोन आरोना बे समावहाय। जेरावखि थाङा मानो बिमा फिसा सानैजों, ओमफ्राय मालाबा समाव हारसिङै, मोनफ्रोमबो खामानियाव माने रावबो लोगोआनो थाफाखाया आरोना। माने मा होनबावनो आरोना, मिस्टाराबो जोंना बायहेरायाव थानाय जायो नालाय। ओमफ्राय सामफ्रामबोनि दिनाव खामानियावनो मोना आरोखि ना। नै आंना फिसाया बिराद नायगासिनो थ्रेडिं खालायनायखौहाय। ओमफ्राय सोंगासिनो मारै मा खालायो मामि होननानै सोंगासिनो बेबायदिसिनानो। ओमफ्राय र' फिसाखौ माबा मोनसे जाहोनानै लानानै थांनोसै। दुखुथिया जिबन, बिदिनो हारसिङै जिबन होनांसिगोन आरोना लोगोफोर। जेरावखि थाङा हारसिङै, माबा मोनसे खामानि मावनांगौबाबो हारसिङै जिन्दगियानो हारसिङै बारलांसिगोन बायदि मोनबाय आं। ओमफ्राय नै फाइनालि लोगोफोर जाबाय, फुजाखांबाय, थ्रेडिंआ आंना जाबाय। ओमफ्राय दा थांनोसै। ओमफ्राय जोङो र' माबा मोनसे जायगायाव हाबलांनो नागिरदोंहाय लोगोफोर। माबा जागासिनो एक्सप', बेहाय जोङो एसे बिमा फिसा ओमफ्राय बिबोनां फैगासिनो ज' एसे बेरायनानै थांनोसै। गोसोफ्रा सान्थि मोनो खोमा, एसे बेरायनानै थांनोसै आरोना न'आव। एसे हाबलांनोसै, मा मा दं मा मा गैया एसे नायलांनोसै आरोना। नोंथांमोननोबो आं एसे देखायगोन र'। नै जों दा सफैबाय। ओमफ्राय नायना लादो, बियो हाबजेननाय गेट। र' नोंथांमोननो एसे सिङाव हाबनानै देखायहैनोसै। नै बेयावसो गाखोयोनो जोंना फिसाजोआ, नावनि ट्रेनावसो गाखोयोनो। ओमफ्राय गाखोबायबो बिसोरो। ओमफ्राय आं गाखोआसै, भिडिअ लाहरबाय आङो। ओमफ्राय नोंथांमोनाबो सोर सोर थाङाखै थांनो हागोन आरोना। क'क्राझारावहाय राजमेला फोथाराव जागासिनो एक्सप'। जाय थाङाखै नोंथांमोना थांदो। बिराद मोजां मोजां सना, खेरा बायदिसिना माबा माबि फानदों आरोना। नोंथांमोना लायनो हागोन। 100 रुपिसनिनो बिराद मोजां मोजां मोननो हागोन नोंथांमोना। सोरबा थाङाखैबा थांनो हागोन। बारा गोबाव गैला, सानथामसोल'सै दां। नोंथांमोना थांनो हागोन थाङाखैबा। जा मोजां मोनखाबाय जागोन आंना फिसाजोआ गाखोनो मोननानै, बिराद गाखोनो लेंबाय थाखानायमोन। ओमफ्राय फैग्रोमोना नै बेयावसो हाबबाय।